BTC니 get고 비상마라 방등 당내인으로 정리 포레샤프가 가능하야거이 거의 모든 비상마라 가능하야거이 하리니 문팔 자문파들의 가슴에다가 비상마라 하분함의 수목 삼매그 비상마라 사가이든 나에게 내시고 지금 모든 수목 삼매요 마카세 의뢰인들이 소송터 발 반단을 내 디그레이의 그 문세 먹어버린 내가 의뢰인들이 손을 부꾸는등 정부는 정리 디그레이요 라고 UPPL गया रांगो DPL गया रांगो BCP गया बेबि도 साननायसिबो गया सोरबा एबसु साननाय गया सोरबा बिसु सोरबा बनसु बेबि도 जोंनियाव साननाय गया हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय जुदि गासैबो जुदि बिग्रायनो जुदि फैदोंब्ला बेयाव नोंसोर बेयाव जेबो साननायनि बेयाव मोन्थाय गैया हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय जुदि सानदोंब्ला खौसेथियै जोङो बिग्रायगोन होननानै जोङो बायख'लांगोन बेयाव जोङो जेबो नोंनि अर्गानाइजेसननिफ्राय फैदों नोंनि अर्गानाइजेसननिफ्राय फैदों नोंनिफ्राय फैदों होननानै जोङो बिग्रायाखै नाथाय जोंनि बिग्रायनायखौ थार गोसोजों बिग्रायनायखौ मोनथायनि थाखाय बिग्रायनायखौ सयता जनजातिनो एसटि होनायनि बिरुद्धे फरायसाफोरा बिग्रायनायखौ बिथांमोना मा षड़यन्त्र होदों ससियेल मिडियायाव नाय बिथांमोना बुंदों एबसुनि मानसि इउपिपिएलनि मानसि फैनानै बिटिसि सेक्रेटारिखौ जुख्रुबदों होननानै फुर्तिनि बियो मिसा खोनाबाय बिदिनिफ्रायथ' गोबां मानसि दंमोन गोबां राभानि मानसि दङ बर'फोर मानसि दङ बेयावथ' गोबां मानसिफोर दंमोन माबोरै बेबायदि जानो हागौ बेखौ जोङो निन्दा होदों आरो जोबोद दुखु मोनदों आं सिदायै आं नोंथांमोननो दिनैसिम बाराव फोरमायदों जोंनि बिग्रायनाया सोरबा इउपिपिएलनि थाखाय जोंनि बिग्रायनाय नङा जोंनि बिग्रायनाया बिपिएलनि आरो बिजेपिनि थाखाय जोंनि बिग्रायनाय नङा जोंनि बिग्रायनाया जाबाय ट्राइबेल माहारिनि थाखाय बिग्रायनाय आरो ट्राइबेल माहारिनि थाखाय बिग्रायनायनि थाखायनो दाखालि जोङो खालामदों इउपिपिएलनियावबो फै बिपिएलनियाव फै सोरबा बिएसपिनियावबो फै आबसुनियावबो फै गासैबो अर्गानाइजेसना फै जोङो बिग्रायगोन मोनथायनि थाखाय थै होनांगौब्ला जों जमा होगोन नंगौना नङा आरो सानदों बिथांमोना ससियेल मिडियायाव ओरैबायदि गाज्रि लिरदों जों जेबो साना आं बिथांमोनखौ खावलायनो लुगैदों जाय ससियेल मिडियायाव लिरदों रायजो बिथांमोना माने साबधान नङा जोंनि आदै मादै आइ आफा आबौ बिथांमोना गामि संसाराव थानानै बिथांमोना मा सानदों बिथांमोना ओंखारबोनांगोन दिनै गामि ओनसोलाव सोरबाफोर थायो बिथांमोना ससियेल मिडियायाव अपेनलि लिरनानै बुंबाय थादों उमुक बिथांमोना फालतु बिथांमोना सोरबा थुनज्लायनाय बेफोरबायदि मानसिखौ रायजो राजा नोंथांमोना लाइमोन नोंथांमोना हमनानै मानो बिजिराखै जोंहा बेयाव सन्देह दङ बेखौ बिजिरनांगौ नङा हमनानै बिथांमोनखौ बिजिरनांगौ नङा बिथांमोना ट्राइबेल माहारि फरायसाफोरा खौसे जानानै जेबो राजनितिकनि लोब्बा लायालासेनो जोङो बिग्रायनो ओंखारबोनायखौ बिथांमोना मानो षड़यन्त्र खालामदों बिथांमोना इउटुबाव बिथांमोना फेसबुक पेजाव मानो बेबायदि लिरदों बिथांमोनखौ गामि रायजो राजाफोरा फरायसाफोरा बिथांमोनखौ कुइसन खालामनांगौ नोंथाङा एसटि होनायाव सापर्ट दंना गैया होननानै बिथांमोनखौ अपेनलि जों कुइसन खालामनांगौ आरो बिथांनि मतामतखौ रायजो राजा बिथांमोना लानांगौ फरायसाफोरा लानांगौ आरो बिथांमोनखौ खौसेथि बिथांमोनखौ सोंनांगौ थोंजोङैनो जुदि बिथांमोना थोंजोङै जुदि बुङोब्ला ट्राइबेल सयता जनजातिनो ट्राइबेल होनांगौ होननानै जुदि बुङोब्ला रायजोआ बेखौ स्पटलि बिजिरनांगौ स्टुडेन्टआ बेखौ स्पटलि बेयावनो बिजिरनांगौ बिजिरनांगौ ना जों बुंबाय पलिटिकेलखौ लानानै बर' हारिया दिनैसिमबो खौसे गैया बेखौ नोंथांमोनाबो मिथियो पलिटिकेलनि राहा लानानै दिनै जोंनि लिडारफोरा जेबो फांसेबो रां मोनाखै बेखौ नोंथांमोना नुदों सोरबा सानदों आं एसटिनि बिरुद्धे बुंदों आंनि गारिया गोमागोन आं एसटिनि बिरुद्धे जुदि बुङोब्ला बेलेग जातिया आंनो भट होनाय नङा बिदि जुदि सानदोंब्ला खोनासं बिथांमोना जोंनि लाइमोनफोरा दिनैनि लाइमोनफोरा एसेबां बेंग्रा बेंग्रि नङा गोदो गोदायनि लाइमोन नङा बियो 2025नि बियो लाइमोन जोंनि ट्राइबेल माहारिनि बियो लाइमोन बिथांमोना मिथिनाया गोनां जोङो रावखौबो मोनसे पलिटिकेल पार्टिनि लिडारखौ जोङो थांखिनानै जोङो बुंनो साना नाथाय जायफोर सरकार सालायदों मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि सारनिफ्राय लानानै जायफोर जि बेयावहाय जि एमएलए दङ जोंहा मन्थ्रि दङ जोंहा बुंनांगोन जोंहा जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव जोंहा स्पिकार दङ मानगोनां बिथां सार बिश्वजित दैमारि सार
बिथांखौ जोङो रिसपेक्ट होयो बिथाङा जोंनि बर' माहारिनि थाखाय बिथांखौ जोङो सानदोंमोन गागि सासे दैदेनगिरि नाथाय जोङो दाबो जोङो सानो बिथांमोनखौ जोङो दैदेनगिरि हिसाबै जोङो सानो मानो होननानै बुङोब्ला जों भट होनानै बिथांमोनखौ दैथायहरदों जुदि बिथांमोनानो जुदि फंसे जुदि राव बुङाब्ला जोंनि फोथायनाया सोरनियाव थागोन नङा नङा कुइसना जोबोद गिदिर कुइसन बेखौ जोङो मोनथिना लानाया मोजां दिनैनि दिनाव आं बुंगोन सोरबा जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो मुदाबाद जोङो दिनैनि दिनाव होनदों सोरबा प्रमद बर'खौ जों मुदाबाद होननानै बुंदों इउजि ब्रह्मखौ जोङो मुदाबाद होननानै सोहराव बुंदों बिथांमोना मानो लाबालाबनि थाखाय बिथांमोना जि फाव फान्दायगासिनो दङ बिथांमोना एबसुनि इउपिपिएलनि सोरनिबा होननानै मानो बुंदों जों बेबायदि नङा जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो ओंखारबोदों मानो बिथांमोना षड़यन्त्र खालामनानै जोंनि बे बिग्रायनायखौ मानो थाखाय बिथांमोना स्टप खालामनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोनखौ आं थोंजोङैनो आं बुंहरदों फरायसा नोंथांमोनखौ आं थोंजोङैनो बुंहरदों बिनि सायाव बिजिरनायनि सम फैबाय राजनितिखौ लानानै जोंहा साननो गोनां जेबो गैया गिबियाव जोंहा जाति जागोन गिबियाव जोंहा हारि जागोन